ओइ सैमा बांग्रा मा खालामबाय दं नोंनियाव? ओइ बांग्रा जागारनाय मा माथो जादो या? मा खर' जाखो? मा खर' जादो? मा गाखो फैबाय थादो इयाव? आयथ' मेन लामायाव थांनि। थाङालां गोसो गैया। मा बाल जालायखो नोंहालाय जिरख'नाय? वाइ दिस्टार्ब होबाय थानाङा खार ओमफ्राय साइड जा। मा हिन्जाव मुवा हिज्रा साइसनि मानसिलै इयो? सिख्लाफोर बायसा हिन्जावफोर बायसा राग जोंखांबाय थायो। हामा मोनबाय थायो। मा बाल जालायखो नोंहालाय? ओइ फान्थाव राग जोंना लाब गैया। थुदो लामायाव। कलेज खुलिबायलै कलेज स्कुल खुलिबाय। सिख्ला नायनो थांसै थौ दै माबार। है बाल मा सिख्ला नायबाय थानोलै हाबा साबा खालायनो मोना। बिमाजों रायजागासिनो हाबा खालायनो थाखाय। सासेबो आंजों गोरोबनाय हिन्जावखौनो मोनाबा मालाय आंखौ रावबो गोसोआनो थाबा आं माबायसा हाबा खालायनांगौ दे। जागोनब्रा सम फैबा। ओइ हाबा होननायखौसो गोसोखांदो। ओइ जों गामिनि दुमब्रुआ हिन्जाव लाबोबाय दिनै हराव। खोनादोंना? लाखोमानासो फैदोनो सिखाव खावनानै जेन थेनसो खारग'दोनो। इखोन्थ' आरोलै दुमब्रुनि थाखायनोथ' रायजादों बांसिन बिमाजों। मायाव रायजादो आरोलै मालाय आंनिख्रुइ उन्दै सेंग्राफोरानो हाबा खालामबाय पटा पटि मोनबाय जोंहासो हाबा साबा खालामा होननानै बोरायलायलांबाय होनना रायजादो आरोलै। नोंनियालाय नोंमारगो हाबा जानो बैसो जाबाय बोरायलायलांबाय। जोंनिफ्राय उन्दै गथ'फोरानो हाबा साबा खालायना गथ' सथ' जाजोब्बाय। खिन्थु जोंफोरसो सानैसो दोङो साथाम साब्रैसो बोरायलायलांबाय बाल हिन्जाव सिन्जाव मोना। आखायावबो खामानि गैया गोसथोनायबो गैया सोर हिन्जावखौ मोनगोन जोंलाय। इन्थ' थुदो मेन लामायाव थिनियालियाव कलेज खुलिबाय मोजां सिख्ला नुगोनलै। थुमारदो होनबालाय फै। हे मा सासेबो सिख्ला गैयालै कलेजालाय खुलिदोंना खुलिमाराखैलै सासेबो गैया माथो सिख्लाफोरानो। जालालै सान्दुं गोसाफ्राव माइसुंसो बेरसावजोब्बाय। खुलिगोनब्रा खुलिबाय माथो आंलाय मैयालाय निउसाव नुदोंमोन दिनैनिफ्राय कलेज खुलिगोन होननानै। र' फैगोन। है बालें गुफुर गावदां महर मोखां नोंनि समायना सोरगोफुरि। खनलायबायलै खायसेनो दाउखा गारामा लाना। फाग्ले आगैथ' देरे फाग्ले होद सिखा खायसेनो इयाव टाइम पास। सासे फैदो नायाव अबाव है मोजाङै जनि र'। मालाय आदामोन नुथाराखैमोन दस'लै नोंसोरखो दिनैसो नुबाय। मालाय गथ' स्कुलाव थांनो नागिरदो? नोंनालाय स्कुलावलाय गार्लफ्रेन्ड दंना गैयालै? मोख्रा बायसा मा सोंबाय थादो? ससमा थांदो नोंसिना मास्टर फैसिगोन थांदो। सिख्लाया मोनफैसिगोनलै। गथ' थां मा खालामखो थां। नोंसोरनिया डिउटिया जागायजेनलायबाय नामा? कलेज खुलिनायखाय सिख्ला नायनाय डिउटिया? गथ' जोंनियाव सिख्ला नायनो जदो नामा? जोंनियाव सान्दुंसो सायदो। नोंसोर आंखौ मिथिया सानदों नामा? नोंसोर बोराय रादनाय इयाव कलेजाव थांनाय सिख्लाफोरखौ नायनोसो नेबाय थायो। आं मिथिगा। गथ' खार साला आजिखालिनि गथ' फरायनो फैदोंना नोङो सिआइडि खालामनो फैदो स्कुलाव लामा खार नय बोराय रादबनायफोर। सालानि जोंखौ मालाय गामिनि गथ'फोराबो सिनायग्रा जाबाय दे बोराय रादबनाय होनना। आं मोनथ'वाखै। आंना स्कुटियानो हामा जाबाय र'। लामायावनो न'खरसेनियाव गारबोबाय आं थाबायनासो फैबाय दंमोन आं दा। फागुन दाननि टिं सान्दुङा साथा नांगौबा आंनाव लांफै साथा दङ गोसोबो दङ साथाखौबो लांफै गोसोखौबो लांफै। लाजिया नोंसोरो सिख्ला नुबानो सिख्ला आदावग्रा लाजि गैयि नाखादाफोर। बोसोरफ्रोमबो कलेज खुलिबानो इयावनो नुबाय थायो आं नोंसोरखौ जनाय सिख्लाल' आदावना नुयो जेबो खामानि गैया खोमा फरायनाय दारायनाय गैया खामानि दामानि गैया। आंनानो कलेज जोबलायलांसिगोन बोसोरबा जासिगोन फरायनाया नोंसोरखौ बि मोनसे जायगायावनो नुबाय थायो आङो सिख्ला फाग्लाफोर नाखादाफोर। न'खराव बिब' बिनानावफोर गैया नामा नोंसिना? साला सैमाफोरबायसानो बोरमा एंगारनाय मोसौ एंगारनायफोरबायसानो इयाव थांलाय सिख्ला आदावलाय नोंसोरखौनो जेरावबो नुयो आङो। दिनैनो बुंखाबाय खिन्थु माब्लाबा जुदि नोंसोर एदावो नायबाय था खिन्थु आंनि सेन्देलजों सोबबा जाखागोन नोंसोरो सेन्देलनि नाम्बार बहाय जाखागोन मिथिखा। आयौ नानियालाय माथो हामा मोनखो नोंखौ एदावाखैलै जों सल'सो खनगासिनो सान्दुंसो सायदो जोङो बेयाव आरो बेलाय जोंनि जायगा जोंनियाव बोसोरफ्रोमबो जना थायो मायो नोंहालाय मा जादो?
सान्दुं सायनायखौबो जोङो नोंनि पारमिसन लाना जफायगोन नामा नों थै मिथिगौ आङो नोंसोर सान्दुंसो सायदोना मासो खालायफैदो मिथिगौ आङो नोंसोरनि जायगाबानो नोंसोर गोसोबायसा सिख्ला एदावगोन नामा नै नोंसोरो लाजि गैयि बेकारफोर नोंसोर बायसा मानसिजों खुगा नांना जेबो लाब गैया बालन्दा लाजि गैयिफोर मा बुंलांखोलै मादै सिख्लाफोराबो बालन्दा बुंग्रा जाबायलै लासिंसिंनो ओइ नों गोसोआव दं नामा बे सिख्लाखौ आगोल नुफेरनाय नामा एदावफेरनाय नोङो इ सिख्लाखौ थागोन मानिबा गोसो लिरना दोननायनि एमान सिख्ला फैयो सोर फैयो एसेबां सिख्ला एदाव सोरखौबा एदावफ्लांनाय सोरखौ माबाफ्लांनाय गोसोआव थायो नामा जोङो बे जायगायाव इसेबां फेमास जाबायना बयबो सिख्ला गथ' बयबो सिनायग्रा जाबाय माथोलै मोजांसो खिन्थु रेकर्ड खिन्थु मानिनांगोन सालाफोर मानिबा रेकर्ड दिनैसिम सिख्ला एदावनानै दिन थांबाय इयाव फैलाय सिमा फाग्ला बोरैसा गिदिं गिदिं सिख्ला एदावो साइकेल सालायलाय बाइक सालायलाय सिख्ला नुगोन होननानै साला सिख्ला एदावो सासेबो पटायला जि सासे सिख्ला गामियाव गोसोथोबाय बिबो गारजाबाय साला गार्लफ्रेन्ड थाबा दा थालाय आंलाय सिख्ला एदावनायखौ गारनो हायालै सिख्ला गैयाबा लाइफानो हास'खान्दासो सिख्ला गैयाबाथ' लाइफानो हास'खान्दा र' आङो मोनसे बाथ्रा सानगासिनो र' मा बाथ्रा मा फेस टु फेस बा जोंखौ बयबो मिथिग्रा जाबालै रावबो फसायला सिख्लाफोरा जों मबाइलावनो सिख्ला नागिरनांसिगोन बायसा मोनदोंलै रं नाम्बार जाफ्लानानै नोंमारगोथ' जोंबो बेफोरखौनो खालामनोसै खोमा दे मबाइलावनो सिख्ला गार्लफ्रेन्ड नागिरनोसै ने ओं दिनैनिफ्राय बेखौनो खालायसै थ'थ' होनबा दंफां सिङाव जिरायनानै बेफोरखौनो नायहैनोसै थु स्टार्ट खालायनोसै नोंमारगो थुदो